खुलुमबाय नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब दिनै आं दङ नैबे क'क्राझार जिल्ला सिंनि आरो सरलपारा थांग्रा लामानि बे दिग्लि गेट जारबारिनि दा बेवहाय नैबे आंनि उनजों नोंथांमोना बे बेनारखौ नुनो मोनदों एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्ट दा नैबे एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्टआ नैबे गोदानै फोसावजानाय सिखना जोहोलाव पार्कनि थाखाय मा खामानि मावदों बा मा खामानि मावलांगोन बिथांमोननि एम्स एन्ड अबजेक्टिव्स बेफोरखौ मिथिनो थाखाय आं नाजागोन दा फैजों बे सिंजों हाबलांनि बे एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्टनि बिबानगिरि बिथांमोननिफ्राय मिथिनानै लानो नाजागोन केमेरा पार्सनखौ आं दिन्थिनो खावलायदों नैबेनो जाबाय दासान्दि टेम्परारियै एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्टनि जिथु मावखुलि होननानै बुंनांसिगोन दा बिथांमोना मा बुङो बिथांमोननि दैदेनगिरिनिफ्राय जों मिथिनो फै समनि रादाब नायगिरि नोंथांमोना बयबो मिन्थिखाबाय नैबे क'क्राझार आरो चिरां जिल्लानि माखासे हाग्रा ओनसोलखौ लानानै गोदानै हादरारि पार्क सिखना जोहोलाव हादरारि पार्क महरै फोसावबाय दा बेखौ फोसावनायनि उनावहाय सोरखारनिफ्राय जाबादि मावनांगौ बेखौ मावगासिनो दं बेजों लोगोसे नैबे हाग्रा ओनसोलखौ रैखाथि होनाय बेलायावहाय क'क्राझार जिल्ला सिंनि एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्ट नैबे एन.G.O आबो हाग्रा रैखाथि होनायनि थाखाय बा बे हाग्रायाव गाइड होनो थाखाय नै बिथांमोना माने थियारि होननानै बुंनांगोन दा बे बिथिङाव आं नैबे एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्टनिनो बिबानगिरि बिथांनिफ्राय मिथिनानै लानो नाजागोन आङो नोंथांमोना जिथु नैबे चेरिटेबल ट्रास्ट एभारग्रीननि बे एन.G.O नि थ्रुयै नैबे सिखना जाहार गोदानै फोसावजानाय हादरारि पार्क बेहाय खामानि मावनो थाखाय मा एम्स एन्ड अबजेक्टिव्सखौ लानानै दा सिगांबोदों मा फोरमायगोन बे मोनसे जोंनि एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्टआ गिबिसिनथाराव जोङो सास्टेनेबल खामानि नैबे हाग्राखौ जोङो रैखाथि होनाय आरो नैथियाव जोङो जिब जुनारखौ माखासे बेबायदि सिखारिफोरनिफ्राय होबथानाय दा बे खामानिखौ मावगासिनो दं आरो बेजों लोगोसे माखासे बेहाय अर्किडफोर दङ बे अर्किडफोरखौबो जोङो स्टाडि खालामगासिनो दं बेखौ माब्रै जोङो रैखाथि होनो हायो बेफोरनि खामानि आरो लोगोसे जोंहा आनइमप्लयि गथ'फोर दं बिथांमोनखौ आङो बेबायदिनो जिप साफारि आरो बेबायदिनो हमस्टे लोगोसे जोङो नैबे टुरिस्ट गाइड बेबायदि गोबां थांखिफोरखौ लानानै जोङो माखासे गथ'फोरखौ आङो बेहाय एबजर्ब खालामदों आं खावलायनो सानदों जोंनि मावनायनि सायावहाय रायजो राजाफ्रा जथेस्थ' मदद होलांगोन आरो जों आसा खालामदों जोङो बिटिआर गभर्नमेन्ट आरो जोंनि आसाम गभर्नमेन्टनिफ्रायबो जोंनो थांनानै थानायनि माखासे राहाफोरखौहाय इयुनावहाय जोंनो होलांगोन होननानै मिजिंथिदों जोंनि मावनायाव माखासे सुखु आरो दुखु गांनाय आरो उखैनायखौ निस्सय बिटिआर गभर्नमेन्टआबो जोंखौ मदद होलांगोन होननानै आं आसा थिदों आरो दा दिनै नोंथांमोननि नैबे एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्टआव साबेसेसो मेम्बारफोर दङ जोंनाव दा 200निबो एसे बारा दं दा हौवासा आरो हिन्जावसा जोङो जयैनो माखासे आनइमप्लयि फरायनानै थानायफोरखौ जोङो जयैनो बेहाय जोङो बे खामानिखौ मावलांनो जों आखायाव लादों थारैनो बाख्नायथाव दिनै नैबे खम समनि गेजेराव एभारग्रीन चेरिटेबल ट्रास्टनि बिबानगिरि बिथांमोना बे गावसोरनि मावनो लानाय जा थांखि बेखौ सुंद'यै फोरमायबाय आसा खालामो फैबाय थानाय समाव बिथांमोननि मावनाय बा बिथांमोना मा मावनो नाजालांदों बेखौ जोङो गुवारै फोरमायलांनो नाजागोन दिनै आं बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों